हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि sabitadaimaryvlog8040 इउटिउब चेनेलाव आरोबाव गोदानै खुलुमनाय जासिहरलायबाय आरो लोगोफोर आं दा सामथाइबारियाव दंफैयो आरो लाजिनोबो ओंखारदों नै बिराद मानसिफोर दङना नै सामथाइबारियाव दं आं दा माने जोंना मादैया बाबानि फंबायनि हिनजाव आरो बियो लोमजानानै माने हार्ट प्रब्लेम जानानै आगस्टिनावसो दंहैयो लोगोफोर बेखौनो आं मैया नायखांबाय आरो हासबेन्डजों आंजों ओमफ्राय दा आब' फैगासिनो आब' थाङाखै नालाय ओमफ्राय दा आङो आब'खौ दोनलांथाव थांसै आरो दादिखौबो हारसिं मारैबा मोन्दों बिसोरा बाबाबो गैला नालाय हारसिं जाबाय जेनेबा दादिजों बाबाजों एसे क्ल'समोन नालाय ज' बेरायग्रा दोनलांलाय दोनबोलाय खालामलायग्रामोन आरो फिसाजोफोरनाव आलासि जानोबाबो दादिया बाबाखौ जोंनाव दोनबोयो आरो बाबायाबो दादिनि फिसाजोनाव आंनि बिनानावनाव दोनलाङो आरो बेबायदि बिराद लोगो बायदिमोन आरोना बिसोरो ओमफ्राय दाथ' बाबा गैला नालाय एकदमबारे गोसोआ एसे दुखु मोनो खोमा बाबाखौ गोसोखांदों मैयाबो गोसोखांबाय थादों आरो बाबाखौ ओमफ्राय दा गोसोखांनाङा जों दं आरोना दादि जों जेब्लायबो सापर्ट होगोन आरो जों माने बिफानि बदल जोङो बिबथैफोरखौ जेनेबा सापर्ट खालामगोन आरो जों जेब्लायबो न'निया न'निखा बिफानि बोसोनजों जेब्लायबो मानिलांगोन आरो दादिखौ जों नायगोन बिपद आफद थाखा फैसाजों हेल्प होनो हायाबाबो ओरैनो जेनेबा न'खरनि मानसिफ्रा नायनांगौना लोमजानाय साजानाय बेमार आजार सोर साबेसेयाथ' थाखा फैसाजों हेल्प होफेरनो हादों आरोना दा जोङो दा नायनोसै आब'जों आंजों थांसै लोगोफोर न'नि मानसि लोगो मोनबा एसेब्लाबो मोजां मोनो आरो मैया थांदों नालाय आं मादैया अन्थाव बाथाव गाबगुलायदों बिसोरा जानो लोमजानायाव सिरियासआव जा गोबाव रायज्लायबावदों मादैया आंजों ओमफ्राय सोरजोंबा बेबायदि रायज्लायाखै खोमा अन्थाव बाथाव आंखौ नुनानै गाबबाय आरो फिसाजो जेन'बा नायबा बिसि मोजां मोनोना बिदिनो नायनांगौ न'खरनि मानसिफोरखौ बिपद समाव आरोना दा आङो सामथाइबारियाव नोंथांमोनजों रायज्लायबाय आं दा आब'खौ नेगासिनो लोगोफोर आं टाइमखौनो मोनाखै नोंथांमोनजों न'निफ्राय रायज्लायबोनो आरो ओमफ्राय दा नै हटेल खाथियाव दं आं सामथाइबारि हटेल खाथियाव आरो ओमफ्राय लाजिनोबो ओंखारलाय लांदों नै लामा सामा बिदि रायज्लायनाय जाबाय आरोना दा नोंथांमोनहा अननानै आंनि बेफोरबायदि साहस देखायनायनि थाखाय अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफ्रा आरोना ओमफ्राय दा आब'खौ नेगासिनो आङो दा थांनोसै आरो सामथाइबारियाव मा होनो थिनालि बारबाय जाहैदों आब'आ ओमफ्राय दा थांसै लोगोफोर आङो एसे वेट खालामसै आरो आब'खौ विंगारजोंसो फैगोन बियो नेबाय थानोसै होनबा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा अननानै आंनि भिडिअखौ आरो जायफोर नोंथांमोनहा मोजां मोनो अननानै प्लिज लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदोलाय ना होदो होमब्लालाय लोगोफोर आंजों लोगोसे थफाबाय थादो आं मादैखौ नायनोसै आरो एसे मोनफैबाय नै आगस्टिनाव ओमफ्राय नै फंबायनि हिनजाव मोनबो दं नै बोराय बुरि फंबायनि हिनजाव हलुफा हर लाबोलाय नों फिसाखौ खोन्थानो या फंबाया नै आंना सासे मोनफैबाय बिसोरबो गाबोजों फैदो एथ' गोजानजों फैबाय बिसोरो माजों फैया बाइकजों ए जोंहा गैया माबा टेम्पुसो मा जादों नोंलाय मेथाइ जादों मा जादों हा दादिजों आदाजों रायज्लायगासिनो नै आब'आ हाबनानै दंहैयो बैयाव रुमाव आरो आइसिइउ रुमाव आरो फंबायाबो रायज्लायगासिनो गोथावथार
गाइखेर माबा गाइखेर एसे मोसौनि फिसा गाइखेर ओमफ्राय सिनि होआखैना आङो बे दान्दिनि थाखायनो होआखै सुगार गोनां ना सुगार फ्रि आंना नर्मालल'सो 109 बेखौनो बे आब'आ सिनि दा होनबायना नै साहा लोंदों बेखौ होनदो दे फिसालायनै खुलुमदों नैबेखौ मा आं लानोसै मादै सेन्देला मादैखौ लांगोन ओइ आब' बे मेथाइया नै गुमैया रायलायहरदों आंजों इउटुबाव नाय दे औ इउटुबाव नाय इउटुबाव आंखौ इउटुबाव नाय सबिता दैमारि ब्लग नै आंखौ इउटुबाव नाय नोंखौबो गुमै खोनाबाय औ आंनि चेनेलखौ मिथिया आंनि चेनेला सबिता दैमारि ब्लग नाय आइ खोमा होबायबायबाय दे दा आब' खोन्थाथोंसै दा नै केबिनाव थाफैबाय मादैया आरो लाबोबाय आरो जोंखौ ओमफ्राय मादैखौ एसे नायबानो जाबाय नोंथांमोनहा एसे नर्मालाव जाबाय फैबाय आरो मोजाङानो जाबाय जोबोद मोजां मोनबाय जोङो जा बुरजा मानसिफोर फैदों फिसाजोफोर आरो फिसालाफ्रा गाहायाव दंहैजोबो दाजिमोन गासिबो हौवाफ्रा आरो ओमफ्राय बारा गोबावबो थानो हानाय नंला थांनोसै दिनै माने माबा नालाय दुर्गा फुजानि दिनै भासानि नालाय दिनै लास्ट बेनि थाखायनो दा गारिखौ मोननाय नङा जोङो ओमफ्राय दा थांनोसै थाबनो 12:30सो जाबायानो खोमा ओमफ्राय दा मादैया एसे नर्मालाव फैबाय जोबोद गोजोननाय मोनबाय आरो आदैखौ एसे देखायदो एसे मोजाङानो जाबाय लोगोफोर ना मादै औ मोजां जाबाय नै आब'खौ फैदों आंनि बिब' आं आरो बाजैया केमेरामेन जानानै दङ आरो बैयाव बिबोनां सासे दङ बाजाराव थांदों गासिबो हौवाफ्रा आरो माखासेखौ खोन्थाजोबनो हायासै माने दाहाय आब'मोन माखासे फैबावनो नागिरदों आरो दहाय फुङाव गोबां फैदोंनो मादैखौ नायनो जा मानसिफोर नायफैदोंना सनाना मोजां मोनबाय मादैया मोजां जाबाय बेनो धन्यबाद आरोना आरो सोरबाफोर जोंनि न'नि जाथि खुरमाफोर दङबा मादैखौ नायफैनो हागोन मादैया दानो रिलिज मोनथ'आ आरो बे साननै सानथाम खालामनांगौ मादैना दिनैसो केबिनाव बे रुम लाफैबाय आरो फैबाय दा एसे नर्मालैनो दं नायफैनो हागोन आदा बाजैमोन सोर नायफैयो नोंथांमोनहा जोंनि न'खरनि मानसिफोरखौ होनहरबाय आङो सोरबाफोर मिथियाखै जानो हागौना बेनोसै लोगोफोर जों दा थांनोसै समबो जाबाय नालाय मादैया थाथ'दोलाय दा फैगोन ना फैबावगोन नायफैगोन मादैखौ आरो सिन्था खालामनो नाङा मादै दाजिमोन फैसिगोन दा गोजौआव जों लेंहरसै आरो जों दा फिसाज्ला बुरजा नालाय हौवाफ्रा थानो उसुबिदा मोनबाय बे गाहायाव थाहैबाय लोगोफोर बेनोसै लोगोफोर थांफिनसै लोगोफोर नै ओंखारबाय जोङो दा सिरि ओंखारबाय आरो सिरिनिफ्राय बिल्डिंनिफ्राय ओंखारबाय खाम मा होनदों ए अरजायालै होनाङा
माने बेयाव मोनगारलांगोन आंबो